सालबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा आरो बिटिडिनि आन्डाराव जोंनि बे गौथाना मौजा आरो बे न' थानाय गलागामि गेजेराव तारमाने जोंनाव 2004 दैबाना जादोंमोन। बे दैबानायाव जोंनि बे कालभार होनायाबो बायस'लाङो आरो दैबानायाव जोंनि बे लामाया जस'लाङो। दासिमबो इसिबां दिन जोङो बारे बारे बुंबाय थाबाय जे जोंनो बे ब्रिजखौ नांथारगौ आरो मेन दुनियानि इन्जिनियार अफिसार फैनानै दासिमबो जायाखै। जोंहा बिपिएफआ कार्यकाला जोबलायलांबा खावलायदोंमोन बिपिएफनि दिनावनो जानांगौ होननानै। मानगोनां जोंनि बड'लेण्डआव थानाय गासिबो रायजो राजा नोंथांमोन, दा जोंहा नैबे खालपानि होननाय खालपानि खाथियाव जोंहा गलागाव होननाय गामि दङ। बेयाव जोंहा बेयो गोबाव 17 बोसोर जाहा सरकार सलायनानैबो जोंहा गामिफोरा जोबोद दुखुजों जोङो सात जालाजों गोलैनानै दङ। मानो होनबा बे दलं मोनसेयानो जोंहा जायासै, थांलाय फैलाय जोबोर उसुबिदा। जा बेयाव खाथियावनो स्कुल दं, स्कुलाव गथ' गथाय थांनो जोबोद उसुबिदा। गथ' गथाया माने सम सम एबसेन्टबो जानांगौ जायो। मानो होनबा मास मोनसेबो जा बे दलङा जोंना, मानो होनबा 15 दिननि उनावनो जोङो बेखौ फाहामबाय थानांगौ जायो आरो रायजो राजायानो जोङो फैसा खांलायनानै जोङो बे दालांखौ बानायबाय थायो। बेनिखायनो जोङो दा सरकारखौ खावलायनो सानो जाहाथे नोंथांमोना बेखौ थाबैनो जाफुंसार होनांगौ। मानो होनबा जियानो सरकारानो फैया मानो बे दालांखौ जोंनो मावनानै होनांगौ। जायनो बानायो बिथांमोनजोंनो जोङो अरायसम सापर्ट थागोन। मानो होनबा जोंहा जोबोद दुखु जानाय आरो मेन रड टाच जानाय लामाया जेब्लाबो जायालासिनो थानाङा। एक्सुवेलि बेफोरखौ नायसननांगौ। जोंहा बेयाव मानासाव 3 किल'मिटारल' जायो गोजान, बे कालपानि खाथियावनो। कालपानि एसे थांनानै जोंहा ओरै टि पइन्ट दं, टि पइन्टनि एसे फैबानो बे दालांखौ मोनो। जोङो दरब्रै दरबा गामिजों थांलाय फैलाय जाबाय थायो। जोबोद जोङो सात जाला गोलैनानै दं आरो बेखिनियानो। गबथना मौजायाव गोलैनाय जोंनि गला गामिनि नै दिनै जोङो लैहोर रायजो राजाखौ लानानै जोङो नै दिनै 2004 बायलांदोंमोन बे कालभारा। दिनैसिमबो जेनेबा बिपिएफ सरकार थासान्दियाव दिनैसिमबो रावबो नुसनफैयाखै आरो नुबाबो बे खामानिखौ मावनाय जायाखै। मानि थाखाय? बेखायनो जोंनि बे कालभाराथ' दैबानाजोंनो थांबाय थायो। बिनि थाखाय जोंनो ब्रिज बानायना होनांगौ नैबे गलागामि रायजोनि थांलाय फैलाय लामाखौ। आरो जोङो बानायना होबा जोबोद गोजोननाय थागोन। मानो होनबा बे दलङा बानायगासिनो जों रायजो राजाया औवाजों नै दिनै साननै सानथामसोल' जोरो। बेजोंनो बाइक थांलाय फैलाय, गारि थांलाय फैलाय, बेजोंनो लोगोसे सप्तासेयावनो बायबाय थायो बे दलङा। आरो थांलाय फैलाय खुदियाफोर थाङो, जोंनि स्कुलाबो खाथियावनो दै बारनानैसो। गतिके बेयावनो खुदियाफोरा मालाबा साफा सानै गोलैहोलाङो थाबायना थांनायावनो। गतिके जोंनो जाय सरकार सलायनानै थागोन बिथांमोना एसे अननानै थाबैनो बे जोंनि लामाखौ फाहामनानै होयोबा, ब्रिज बानायनानै होयोबा जों रायजो राजानि फालनिफ्राय जोङो जोबोद गोजोननाय थागोन। आं बेखिनिखौनो बुंनानै आं बेखिनियावनो जासिफिनबाय नोंथांमोननो अननायखौ।